हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनो दाहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। लोगोफोर, आं दिनै नोंसोरनो मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरोना। बे खोथायानो जाहैबाय, आंनि हाबायाथ' फेब्रुवारि 22आवनो जादोंमोन नालाय, ओमफ्राय जि दिना हाबा जादों बे दिना हाबा दाननाय जायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय हाथा खुरनायाबो जादिया, मानो होनोबा नोंसोरनाथ' मिथिखायो हिन्जाव मानसिया अनेक प्रब्लेम जायो होननानै। ओमफ्राय हाबा खालिनो आंहा बे प्रब्लेमा जादों आरोना, बेनि थाखाय हाबाबो दाननो मोनदिया। ओमफ्राय फेब्रुवारि 27आव हाबाखौ दानदों लोगोफोर। हराव आंनि आदाया फैदों आंखौ आखाइ हमनो। भिडिअ बनायनाया बहुत गोबाव जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं माने थाबखौनो इडिटखौनो खालामनो सोलाबाखै दासान्दि, माने एसे बेस्थ' जागासिनो आरोना खामानियाव। बिनि थाखायनो आं नोंसोरनो भिडिअखौ थाब होनो हायाखै लोगोफोर। एबारनिफ्राय आं नोंसोरनो थाब लाबोबाय थानो नाजासिगोन भिडिअखौ। लोगोफोर, जोंहा सानाव आर'ज लाग्रोदो आरोना, बिनि उनावसो हरावसो हाबाखौ दानदों, ओमफ्राय हाथाबो खुरखादों। नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर, जोंहा आर'जखौ सानाव लाग्रोबाय, ओमफ्राय हरावसो हाबा दानगोन आरोना, ओमफ्राय हाथाबो खुरखासिगोन बेबायदिनो। माबाबाबो उरै समान माबाबाबो जागोन दे, मोसौ सिगां जागोन दे। जोंहा बरायबाय। masih bener ada. जयाफ्रा सोरजिगिरि बोराइ बाथौनि बिसोरनि जिउआ अरायबो गोलाव जाथों।
ชิวไหนค่ะ Misip! Misip!
sang mulai nama. Aneh Senang lidah loh. Ini sih kok. Hehehe